गोजोननाय मोनदों जे टेन्डुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागो फोरबो फालिनानै जे दुलाराय बर' माहारिनि मोनसे मेसेज बे मेसेज होनायनि थाखाय मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो बेनो जे बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जाहाथे देरसिनफोरखौ माने सन्मान होनाय उन्दैफोरखौ अननाय सिबिनाय बे मोनसे उद्देश्यजों जाहाथे समाजाव गोजोन मोनसे थासारि लाबोनानै जोंनि बर' समाजा गुबुन जाथि गुबुन हारि माहारिफोर बादि जाहाथे जौगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै लिरनाय फरायनाय खननाय दामनाय देनाय हाबा मावनाय गासिबो बिथिङाव जाहाथे आधुनिक मोनसे पद्धतिजों जौगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु फोरबोखौ जों फालिनानै जोङो बयखौबो बर' माहारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथि बेखौ लानानै जाहाथे जों बयबो थांनानै थानो हायो बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा कामना खालामो आरो फैबाय थानाय समाव गमामा जोङो आगानसे मुलुग दरबाराव दावगानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै सिनायथि होनो हायो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोङो हाबाफारि लानाय जादों। थांनाय माखासे साननैसो सिगाङै बैसागुनि मुङैहायनो जिउ गोमानायखौ दख'राव नुनो मोनदों बेनि बेलायाव मा बुङो? बेथ' जोबोद दुर्भाग्य आरो बे जे जों एक्सिडेन्ट जों होननानै बुंनो नांगोन मानोना लाइफआव समाजाव बेबायदि गोबां प्रेक्टिसिंनियानो हक जों गावनो गोरोन्थिनो हक बेबायदि मोनसे जाब्रबथाय जों जायो दा बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सिस्टेमेटिक दोरोङारि मोनसे रंजानाय बे फोरबो हिसाबै जोङो फालिनो लादों मानोना जोंनि मानसिफोरा लाइमोनानो हक जोंनि गार्जेनानो हक मोनसे बेबादि जोङो नाजावनानै लाफ्लाङो मानोना बैसागु होनोबा लोंनाय जानाय रंजानाय बेबादि मोनसे परिबेसजों बांसिन जोङो मालाबा थांफ्लांनो सानो नाथाय जों बेखौनो खावलायदों जे रंजानाया जानो हायो नाथाय बियो मोनसे दोरोङारि बियो मोनसे सिस्टेमेटिक बियो मोनसे बाउन्डारिनि गेजेराव जोङो थानानै जोङो रंजानांगोन जोङो बेबादि मोनसे फुरथिखौ जोङो खालामनांगोन जाहाथे जोंनि गेजेराव बांद्राय लोंनाय जानाय बेबायदि मोनसे बेबहार जानायनि गेजेरजों दुर्घटना जानानै जाब्रबथाय जानानै जोङो बेबायदि जाहाथे जानाङा बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनिखायनो बे मेसेजखौ होनाय जादों जाहाथे जोङो रंजायोब्लाबो जाहाथे जोङो बेबादि मोनसे फुरथिजों जोङो थाङोब्लाबो जों दोरोङारि माखासे रंजानाय माखासे जानाय लोंनायखौ जोङो बिनि गेजेरजों जोङो जाहाथे रंजानांगोन जों फुरथि खालामनांगोन होमब्लासो जोङो जौगा हारि हिसाबै जोङो दावगालांनो हागोन दा बेबायदि आरोखि। गिबियावनो आङो नोंथांमोन साफ्रोम मिडियानि पार्सन बा गासै चेनेलफोरनिसिम रंजालि बैसागुनि गोदान बोसोरनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जोंनि साफ्रोमबो बिटिआरनि बर' माहारिनि सुबुंफोरनो लोगोसे बुहुमाव थानाय खना खनला बर' सुबुंफोरनो आङो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोंहा जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बियो दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजा जानानै थांबाय। बे हाबाफारियाव जोङो मैखोमै गासै बयनिबो मदद आरो हेफाजाबजों निस्सय जाफुंसारबाय होननानै जोङो साननानै लादों। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि प्रग्रामाव एबा बे हाबाफारियाव जोंनि नांगौ माखासे आलासि बिथांमोनहा गावसोर गोसो गुदुं जानानै नुजाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि एबा टेन्डुवार आन्सलिकनि सिङाव थानाय गासै मोन 6 दालाइसा आफादजों लोगोसे सान्थिपुर हालामनि गासै हालामनि माखासे बादायारि बिथांमोनहा बाहागो लाफैनायनि गेजेरजों खोब माने मेहेरगोनां जानानै थांदों। दा आङो साबायखर बावनो गोनां जागोन दिनै जाहाथे जिहेथु जोंनि हांख्रायनाय एबा खावलायनाय बायदियै जोंखौ मदद होफैनाय मानगोनां आलासि जोंहा 31 एबा 37 नं सिडली समस्तिनि मानगोनां एमएलए सार जयन्त बसुमतारिया गावनि बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो नुजाफैदों। लोगोसे बिटिआरनि मानगोनां इएम जोंहा रनजित बसुमतारि साराबो नुजाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैदों। लोगोसे आरोबाव जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांनि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो गोसो मोदोम होनानै एबा मदद होफैनानै नुजाथिफैनानै जोंखौ माने मदद खालामफैदों। आरो लोगोसे जोंनि हालामनि एबा 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरि लोगो बिथांमोन लोगोसे गुबुन आफादनि दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ हेफाजाब होफैदों। बिनि थाखाय आङो खुंफुं आफादनि
सासे आफादगिरि जानानै साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि लोगोसे खुंफुं आफादनि जानानै मदद होनायनि थाखाय एबा हेफाजाब होनायनि थाखाय आङो साबायखर जासिदों आरो बे समाव आङो साबायखर जासिबावनो लुबैदों हांख्रायहरनाय बायदियै जोंहा बादायारि बिथांमोना गाव गावसोरनि बेसेन गोसा समखौ दोननानै बर' हारिनि हारिमुखौ मोनसे मैखोम एबा गोगोम खालामनांगौनि थांखिजों एबा इयुन समाव फोथांलांनांगौनि थांखिजों जोंनि हांख्रायनाय बायदि बिथांमोना नुजाथिफैनानै बाहागो लाफैदों।